फाखन बसुमतारीनि आंगो बिसि सुजिता बसुमतारीया न'निफ्राय बहाबा खारनानै दं। चिरां जिल्ला रुनिखाता थानानि सिङाव गोग्लैनाय हन्टाफारा गामिनि फाखन बसुमतारीनि आंगो बिसि सुजिता बसुमतारीया न'आव जेबो दावराव दावसि गैयाब्लाबो गावनि फिसाय आरो नखरखौ गारनानै बहाबा खारनानै दं। बेबायदि जेबो जाहोन गैयालासे फिसाय आरो नखर गामिनि दैदेनगिरिफ्रा नखर गारनानै खारनायखौ दुखु मोनदों। नाथाय गावनि आंगो फिसाय फाखन बसुमतारीया न'आव फैफिननानै थाफैफिननो खौरांनि गेजेरजों खावलायहरदों आरो गामिनि सासे दैदेनगिरियाबो फैफिननानै मोजां संसार जाफिननांगौ होननानै खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। सोरबाफोर सुजिता बसुमतारीखौ नुफ्लांबायोब्ला नखरनि जानबुं नम्बराव खौरां हरनो हागोन होननानै फोरमायो। नखरनि जानबुं नम्बर 8753995666। आंनिया फाखन बसुमतारी, गामिया हन्टाफारा, ओमफ्राय डिस्ट्रिक्ट चिराङानो जाहैबाय। पस्ट अफिस रुनिखाता, थानायाबो रुनिखाता जाबाय। जानाया बिदिनो माने आंनि हिन्जावा गोमानानै दङ। दा बेखौनो बुंनो सानदों आरोखि। थांनाया सप्ता खननैयानो जाबाय। आं फैगौ नेबाय थादोंमोन, बियो दासिमबो नुजाफैयाखै। दा बिमा बिफानो खबर लानोबो बिमा बिफानियाबो फना सुइच अफ जाबाय। बिगुमैनाबो गासिबो अफजोब आरो। दाथ' आं खोनानाय बायदिब्ला बियो बेलेग हौवाजों थांथ'वाखै। दा सासे लोगोजोंनो दङ। बिनि फटकबो दङ। बिसोर सानैजों फटक लालायलायनाय, बिसोरनि लोगोनि न'आव थांलायलायनाय आं मिन्थिनो मोन्दों। फट' खेबनानै बिसोरो हगारलायदों। आं बेखौ नुनो मोन्दों आरो मानसिफोरनि फेसबुकनिफ्राय। आंनि फेसबुक फनाथ' गासिबो ब्लक खालामनानै लाजोब्बाय। मोनसेबो फन हाबफैला बिनियाव। आंथ' दा फैफिनजानो लुबैदों मानसिखौ। दा गावसो गोसोआव मा साननानै दङ बेनो आरो। न'खराव माबाफोर उसुबिदाफोर जादोंमोन नामा? न'खरावथ' जेबो नांलाय खमलायबो जायाखै। ओरैनो हाबा जानाया दा डिसेम्बर फैयोबा 4 बोसोर जागोन। आं माने बुलाय सुलायबो खालाया, आं जौबो लोंखाया, निसाबो लाखाया आङो। आं बिदिनो इसेबां माने अनोमोन आरो आं बेखौ। दा बे अनसेयावबो बियो मारै बेफोरबायदि जाखो आंबो मिन्थिला। नों बहाबा थायोमोन? आङो बिदिनो हाजिरा हुजिरा मावनानै जाग्राथ'। आङो मालाबा बेंगलराव थाङो, मालाबा फैफिनो बिदिनो आरो। गथ' गथाय दंना गैया? गथ' गथाय गैथ'वा। रायजो राजानिसिम आं खावलायहरनो सानोदि माने सोरबाफोर नुबाय बायोब्ला मानसिखौ हमनानैबाबो दोननो आं खावलायो आरोखि। जाहाथे नाम्बारा आंनि 8753999566। बे मानसिखौ नुयोब्ला माने आंनि हिन्जावखौ नुयोब्ला बे नाम्बाराव कल खालामनानै खबर हर आरोखि। बे न'खरावथ' बिदिनो जोङो दाखालि बेसेबां थारिख मोनथाय बे हिन्जाव सानि सायाव ज' समाज मोननैजों रायजो राजा ज' जानानै सावरायलायनानै जों मोजां मीमांसा खालामनानै बुजाय आजाय दोनदोंमोन बे गथ'खौ। दा गथ'आ गावबो मानिदोंमोन आरो मानिनाय हिसाबै जोंबो फारनैबो हिन्जावनि हौवानि समाज ज' जानानै रायलायनानै मिलायना होदोंमोन, लेखा फरा खालामलायनानै दोनदोंमोन। दा दिनै आरो बे समाव मा सानफिननानै थांफिनखो बेखौ जों बुंनो हाला। न'खरावथ' बिराद सान्थि। बिफा गैया, बिमा दङ। बिमाया मोजां अनो आरो जाय गावनि फिसाय बेबोथ' जेबो जौ लोङा, जेबो निसा लाया, एखेबारे मोजां धार्मिक मानसि। दा बियो मा साननानै बेबायदि खालामदों जों दुखु मोनदों ओनसोलनि जानानै। आरो बे गथ'आ निजि गावनो फैनानै हाबा जाफैदों। बाहाय खुनु रावनिबो दाय गैया। दायआ थायोब्ला गावनावनो थागोन। दा आं ओनसोलनि जानानै बा गामि खाथिनि जानानै बेखौ सानदों आरोखि, गारजेन जानानै। दा जोङो बेखौनो खावलायगोन, जों जाथि हिसाबै जों बर' जाथियाव बेफोरबायदि गाज्रि माबा मोनसे खोनायोब्ला जों समाजा गुबुंले जायो। दा जोंनि समाजाव जों बेखौ जाजानो बायो। अननानै जुदि बेयो फैफिनोब्ला सिगाङाव जा गाज्रि सानफ्लांबाय, भुल बुजिबाय, बेखौ फोजोबनानै मोजाङैनो सिन्था खालामनानै जुदि फैफिननानै गावनि बे फिसायजोंनो संसार जाफैनायखौ जों लुगैयो।
मानो होननानै बुङोबा दिनैनि दिनाव बर' समाजाव गोबां माने आइजोफोरनि गेजेराव बेबायदि जों नुफ्लायबाय थायो खोनाफ्लायबाय थायो बे जोंनि थाखाय माने जोबोद दुखुनांथाव जाबाय आरोखि मानो होनबा आइजो समाजाव बियो गाज्रि एखे मोनसे थासारि माबायदि जों मोनबाय आरोखि दा बे जिनिसखौ दा जों बेखौनो लुगैयो फैफिननानै जाहाथे अननानै जुलिथ' जाखाबाय संसार जाफैफिनो रुजु रुमाय बेखौ लुगैयो आरोखि जों